खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागौ, मोजां सान जागोन। वृष राशि। बिसि फिसायनि गेजेराव सन्देह खालामलायनो हागौ, नखराव दावराव दावसि जानो हागौ। मिथुन राशि। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन, रंजा बाजा समखौ हगारहरनो हागोन, मोजां सान। कर्कट राशि। सानै हयै लोगो जानाया मोजां, नङाब्ला लोगोआनो नोंथांखौ गोथौ हाखराव खोख्लैनो हागौ। सिंह राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन, खुसिनि सान जागोन। कन्या राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, नुफेरै जायगायाव सौहैनो हागोन। तुला राशि। नोंथाङा दिनै इसोरखौ फुजियोब्ला बोर मोननो हागौ, धोरोमनि लामायाव आगान होनो हागोन। वृश्चिक राशि। मानिबा जाहोनाव मोनसे जायगायावनो जिरायथेरनो हायै जागोन, उसुखुथुयैनो दिना बारग'लांगोन। धनु राशि। मोजां हाबा मावनानै माबा मोनसे मुवा मोननो हागौ, बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान जागोन। मकर राशि। गोबाव समनिफ्राय बेमार जानायनिफ्राय रैखा मोननो हागौ, देहाया सोलायनाय फैगोन। कुम्भ राशि। जेंनाफोरा जोबनाय नङा, साननायफोरखौ मावफुंनो हायै जानो हागौ, आंखाल नुजाथिनो हागौ। मीन राशि। नखरनि खामानियावनो नांथाबनानै थानो गोनां जानो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन, साना जेथोगोनां जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव